बे वेलफेयार एसोसिएशननिफ्राय बेखौ मावबाय थादों। दा बे मावबाय थानायनि गेजेरावनो जोंहा आसामनि स्पिकार बिथां बिस्वजित दैमारिया गावल' मावदों, गावसो मावदों, बिसोर मावाखै होननाया बेखौ मा होनो खोब लासिंसिं जादों आरो बे एसे पलिटिकलाइज खालामनाय जादों। रिलेटेड जेसेबांखिनि इस्युसफोर दं बा केसफोर दङ बेखौ एक्स एनडिबिनि मावथिफोरानो दिनैसिमहालागै मावनानै फ्राय आधा आधि जोबफ्रामजोब्बाय। जेरावहाय जोंहा केसफोर दङमोन बे केसा फ्राय 401 दासिमहालागै उइद्र' जाबाय आरो जेसेबांखिनि एक्स एनडिबिफोरनो माने रिहेबिलिटेसन होनांगौ दासिम 678 सा जोंहा दंबावो आरो बे 678 सायाबो दा जोंनि मिथिनायाव आसाम सरकारनिफ्राय जोंनो मिथिहोनाय लके बेयो फाइनेन्स माने डिपार्टमेन्टआव बे हाबना दंहैयो। फाइनेन्स बे रिलिज जाबानो बे जोङो बेखौ होनो हासिगोन आरो बेजों लोगोसे जेसेबांखिनि एक्स ग्रेसियाफोर दं जायफ्रा दिनै भेरिफिकेसन जाबाय, भेरिफाइड जाबाय सरकारनिफ्राय फ्राय बियो 400निबो बारा बे माने एक्स ग्रेसिया जों मोननो हाबाय आरो माखासेया दा अन भेरिफिकेसन जानानै दंबाय थायो आरो माखासे जायफ्रा भेरिफाइड जाबाय बिथांमोनखौबो होनायनि थाखाय जोंनो खोथा होदों। नाथाय बेखौ जेसेबांखिनि माने एनडिबिनि एक्स माने जायफ्रा दिनैहाय गोथां दं, जायफ्रा बिबानगिरि जोंहा डिपुटि चिफनिफ्राय लानानै इएम फेरेंगा बिथांमोननि दैदेननायावनो जिहेतु बेखौ मावगासिनो दं, सरकारा बिथांमोननो मावनो दायित्व होनाय हिसाबै दा बियो एक्स एनडिबि जेसेबांखिनि सोद्रोमाफोर दं बे वेलफेयार एसोसिएशननिफ्राय बेखौ मावबाय थादों। दा बे मावबाय थानायनि गेजेरावनो जोंहा आसामनि स्पिकार बिथां बिस्वजित दैमारिया गावल' मावदों, गावसो मावदों, बिसोर मावाखै होननाया बेखौ मा होनो खोब लासिंसिं जादों आरो बे एसे पलिटिकलाइज खालामनाय जादों बिथाङा। नंगौ जोङो साननै सिगाङाव आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिथां बिस्वजित दैमारिया बे एक्स एनडिबि रिलेटेड माखासे केसफोरखौ गेजेराव हाबसननानै जोंनि एक्स एनडिबि फोरनि माखासे माने बिबानगिरिफोरखौ लानानै बेयाव गावनि राजनिति सार्थनि थाखाय बे बाथ्रा बुंदों होननानै जोङो बेखौ मिथिनानै मोनदों। मानो होनना बुङोब्ला बिथाङा खुनु एक्स एनडिबिनि माने सोद्रोमाबो नङामोन आरो एक्स एनडिबिनि जेसेबांखिनि इस्युसफोर दं बिथाङा एक्सुवेलि बेखौ माने मावनो हानाय बिथाङा अधिकार गैया आरो बिथाङा खोब लासिंसिं जादों सासे माने आसाम एसेम्ब्लि माने स्पिकार जानानै जोंनि एनडिबिनि इस्युसफोरखौ माने हाबसननानै गावनि आखाइजों मावनानै गावनि पलिटिकेल माइलेज लानो थांनाया बे खोब लासिंसिं जादों आरो नंगौ जाय एक्स एनडिबि बिथांमोनजों जायफोर दंहैयो बिसोर एक्स एनडिबिनि मावथिमोन नाथाय बिथांमोना पलिटिकेल इनक्लाइन जालांनायनि थाखाय पलिटिकेल बिथांमोना माने बिथांजों थांफानानै राजनिति माखासे मुलाम्फानि थाखाय बे खामानिखौ मावहैनायनि थाखायनो जों दिनै एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशनखौ जों दिनै गोदानै पिउरलि जोङो एक्स एनडिबि रिलेटेड माखासे खामानिफोरखौ मावनो थाखाय जों दिनै बिबान लानो गोनां जादों। खुलुमबाय। जों दिनै एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशन बे आफादनि मोनसे मावफुं आफाद एबा एगजिकिउटिभ मिटिं जों लादोंमोन आरो बे एगजिकिउटिभ मिटिङाव जोङो थांनाय 15 अक्ट'बर खालि जिहेतु आफादखौ जों दाना लादों आरो बे आफादनि थांखि बायदियै जोङो दिनै बे उदालगुरि जिल्ला सिङाव थानाय जेसेबांखिनि एक्स एनडिबि दङ बिथांमोनखौ जोङो ज' बोनथुमनानै बिनि उदालगुरि जिल्ला एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशन जों बेखौ आफाद हिसाबै आफादनि आफादगिरि सकेन ब्रह्म एक्स एनडिबि लोगोसे नेहाथारि
नागेश्वर बसुमतारी बिथांमोनखौ आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि हिसाबै जोङो बिबान जोङो मोननो हादों आरो जों आसा खालामदों XNDP रिलेटेड जेसेबांखिनि समयसाफोर दं बे समयसाफोरा जिल्लानि सिङाव बिथांमोननि दैदेननायजों जाहाथे गासैबो मावफुंजायो जों बेखौ जोङो हास्थायदों एबा नाजादों जिहेतु जोङो थांनाय नैबे 15 अक्ट'बरनि उनावहाय XNDP वेलफेयार एसोसिएशनखौ जों दाना लानायनि उनाव जोङो NDP रिलेटेड जि बिटिआर सुक्ति 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि जालांनाय बेनि दफा मथे 9.2 आरो 9.4 आरो 10.2 बे NDP रिलेटेड बेखौ लानानै जोङो थांनाय 18 नभेम्बर खालि भारतनि नखर मन्त्रि मानव गेदेत अमित शाह बिथांनो जोङो गांसे मेम'रेन्डाम एबा गोसोखां बिलाइ होदों आरो बे गोसोखां बिलाइखौ हम एफेयार्सनि नर्थ इस्ट डिभिजननि एडभाइजार AK मिश्र बिथांनि अफिसनि थ्रुयै बिथांनि आखाइजों जोङो बेखौ हम मिनिस्टारनिसिमहालागै जोङो दैथायहरदों आरो बेयावहाय जोङो थांनाय 2020 मायथाइनि सुक्तिनि उनावहाय जिहेतु NDP जेसेबांखिनि रिलेटेड केसफोर दं दफाफोर दं बा जायफ्रा दिनै एक्स ग्रेसिया मोनाखै आरो जायफ्रा दासिमहालागै मा होनो रिहेबिलिटेसन मोनफुङाखै बेखौ बिटिआर सरकारनि मानव गेदेत प्रमद बर' आरो नि दैदेननाय आरो डिपुटि चिफ मानव गेदेत गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननायावनो जिहेतु दिनैसिमहालागै बे मावफुंजानानै दंबाय थायो आरो जेसेबांखिनि जोंहा दासिमहालागै बे NDP रिलेटेड CBI आरो NIA केसाव जायफ्रा दिनै जेल जानानै दंबाय थायो आरो बे जेल जानानै थानाय फोरनि सायावबो जेसेबांखिनि अफिस आदालत बा मकर्दमायाव जि खामानि मावनो माने गोनां जादों बे खामानि मावनायावबो सम्पुर्ण भाबे जोंहा बिटिआर सरकारनिफ्रायनो बेखौ हेफाजाब होबाय थादों आरो बेखौ जों मिथिगौ आरो बेखौ लानानै नाथाय जोंनियाव माखासे जोंनि गेजेरनिफ्रायनो बेयावहाय गाव गावनि राजनिति मुलाम्फानि थाखाय गावसोरसो मावदों होननानै गोबां माने मिडियानि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै मावबाय थानाय बाथ्रा बिथांमोना फोसावना लादों